Hi guys, hello India. नैबे जाबाय साउथ सिक्किमनि चार धाम होननाय मोनसे जायगा जेराव टेम्पोलबो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लासो नोंथांमोना बेनि भिउ समायना महरखौ नुनो मोनगोन। आरो भिडिअखौ नायनायनि सिगां अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना ला, मानो होनबा आं गोबां भिडिअ नोंथांमोननि गेजेराव होबाय थागोन। एसेनोसै गाइस, नायलांबाय थादो। हे गाइस, हेलो इन्डिया। एसे बेरायलायनोसै सिक्किमाव ना मा होनो? नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो, आं देखायलांबाय थानोसै ना मा होनो गाइस? चलो बिदिब्ला ओरैहाय जाखिया सिक्किमाव गाइस, बेखायनो मास्क गाननांगौ जायो। नोंथांमोना नायलांबाय था मोनहैजासिम, उनावहाय देखायजोबगोन आं मा मा मोनो मा मा मोना ना मा होनो गाइस? नै नागारा नामसि हाय गाइस, दाहाय थांबाय दं, नोंथांमोना नायलांबाय था। हे देखो, साउथ सिक्किमनि लामाया एसेबां समायना, बिफांजों बिफां, गोजौ गोजौ हाजो। नाय, नोंथांमोना नायलांबाय था आंजों लोगोसे। गाइस, बेयो फाइसु स्टेडियाम, साउथ सिक्किम, बुजिबायना? नायलांबाय था गाइस, समायना समायना जायगा नोंथांमोननि उनाव देखायगासिनो। नेक्स्टआवथ' आरो समायना समायना देखायबावगोन आं साउथ सिक्किमनि। गाइस हेलो। गाइस, बै हाजोआव रोमै रोमै नुदों, एसे आन्दाज खालामलाय गाइस। नोंथांमोना नुनो मोनगोन बैनो चार धाम टेम्पोला, बैनो। वाव, थौ गाइस, नायलांबाय था। गाइस, बै रोमै रोमै नुहोनाया खाथिनिफ्राय खाथि मोनबाय गाइस, नुथारसिगोन नोंथांमोना दैजों हेलो। गाइस, फाइनालि आं मोनफैबाय चार धाम। गाइस, नोंथांमोना साउथ सिक्किमाव फैब्ला बा सिक्किमाव फैब्ला नोंथांमोना सादा सिगारेट दा इउज खालामदो गाइस। बिसोरनि आयेन कानुना जोबोद मोजां आरो जोबोद अनसुला बिसोरनि सुबुं माहारिया गाइस। नै आं दाहाय मोनफैबाय गाइस, नायलांबाय थादो गाइस ना मा होनो? चलो। गाइस, दाहाय आं सिङाव हाबनो फैबाय। गाइस, सिङाव हाबनायनि लोगो लोगो नोंथांमोना टिकेट लानांगोन। अनलि 50 दे गाइस। चलो गाइस, चलो। गाइस, बैयावनो थांगोन आं, बै चार धाम टेम्पोला गाइस। नोंथांमोना गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। गाइस, मोनसे खोथाखौ आं मोजांनि थाखाय बुंनि, नोंथांमोना बै चार धामाव फैब्ला जानुवारि फेब्रुवारियाव फै, अब्ला नोंथांमोना बेनि सिनारिखौ बांसिन मोजां नुगोन। बिबारजों बिबार, समायना हाजो, समायना नामा, बिबारजों बिबार। अके ना गाइस, गोसोआव थाबायना? चलो। हाय गाइस, बेयाव चार धाम टेम्पोलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना सेन्देल जुथा गानोब्ला खुखानांगोन दे, आरो दोनग्राबो न'आव दंखायो गाइस।
नायगासिनो दंबा गाइस चार धामाव सिक्किम गाइस आं नोंसोरनि गेजेराव मोनसे खाल्टिं दामना देखायगोन खोनासं खोनाबाय दा गाइस अके गाइस नोंथांमोननो चार धामनि मोजां भिउखौ आं देखायनोसै नाय फारि फारि नाय नोंसोर गाइस चार धाम नाय गाइस चार धाम सिक्किमाव दे गाइस बियो Char Dham guys, Sikkim. नोंथांमोना नायलांबाय था गाइस Char Dham Char Dham guys, Char Dham Sikkim. नोंथांमोना नायगासिनो दंबा आं फैबाय गाइस Hey guys, सिङाव नोंथांमोना हाबना नायनो हागोन हाबनायनि सिगां नोंथांमोना सेन्डाल जुथा खुनांगोन दे गाइस अके नायलांबाय थादो नाय बेसे समायना बेसे रमायना Guys, दाहाय आं दं चार धामाव गाइस सिक्किमाव नोंथांमोना नायलांबाय था बेखौ ना मा होनो गाइस
Chalo guys. Wow, namanya guys. Guys, ang fैबाय deh, थांनोसै guys. नोंथांमोननो गोबां देखायबाय. नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला subscribe खालामना ला, share, link, comment खालाम सानफ्रोमबो support हो guys. ना मा होनो? नोंथांमोननि उनाव आं गोबां भिडिअ देखायनो गोनां दं guys. बेखायनो आं नोंथांमोनखौ जावले बुंदों guys. नै एसे नायबावदो बेखौ guys. जोबथारनायाव guys. नै सिक्किम दै सिक्किम. Char Dham होनना बुङो guys, Char Dham सिक्किम. Wow, नायदो guys, नाय. Hey guys, bibarफोरखौ नाय guys. Wow. Guys, नायबाय था, आं देखायगासिनो. आं ओंखारबाय दे, guys, बायजोआव थांसै. Guys, फैबाय दे, थांसै रुमाव. Hai. Timi sangka. Na chupare kokoriko. Bye bye. Guys, selesai ini video. Subscribe, like, share, komen. Bye bye, tata.